मानो थाखाय बिटिसिआव प्रमद बर' बिथांनि गभर्नमेन्टआव मानो थाखाय खौसेथिनि प्रयोजन जादों? स' नोंथांमोना नुनो मोनदों सिगांनि भिडिअ इन्ट्र'आव एनिथिं एमजे आरो प्रिति नार्जिनारिनि इन्ट्र' लोगोसे सेकेन्डआव नुनो मोनदों नोंथांमोना बिक्रम दैमारि सारनि माखासे खोथा बुंनाय खौसेथिखौ मानो नांगौ BTRआव बा BTCआव प्रमद बर' दैदेननाय सरकाराव खौसेथिखौ मानो नांगौ जादों नङा होमबा? नै बिनि थाखाय नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायना लायोब्ला निश्चय बुजिना मोनगोन। दा बिक्रम दैमारि सारा बुंनाय भिडिअखौ होनायनि सिगाङाव आं नोंथांमोननो एनिथिं एमजे आरो प्रिति नार्जिनारिनि माखासे बा फंनैसो बाथ्रा बुंनो लुबैदों। नोंथांमोना जाहाथे बे भिडिअनि गेजेराव आङो हाबसननायनि थाखाय नोंथां एनिथिं एमजे आरो लोगोसे प्रिति नार्जिनारिमोनहा अननानै जाहाथे दुखु मोना आं गिबियावनो निमाहा बिग्रोखानाय थाबाय आरो बेजों लोगोसे माबाफोर गेना गोरोन्थि नोंथांमोननि संसारनि गेजेराव बुंफ्लाङोबा नोंथांमोना निश्चय निमाहा हो। दा बेनो आंनि बुंनांगौआ प्रिति नार्जिनारि आरो एनिथिं एमजे नोंथांमोनहा जुलि जानाया बेसेबां गोबाव जानानै थांखो? फार्स्ट अफ अल आंनि साननाया बे नोंथांमोननि जुलिया दिनै 1 इयार्स जाबायदां बा बारबाय जानांगौ बा जायाखैबो जानांगौ। नोंथांमोनहा जोनोम जानानै 9 दाननि सिगाङाव गथ' जोनोम होबाय बेखौ गोबां मानसियानो मोजां गाज्रि बुंबाय बै समाव नोंथांमोनहा सैसोनानै थाबाय संसार जाबाय लोगोसे नोंथांमोना दिनै फैयै फैयै फैनानै गोबाव समनिफ्रायनो नै आं दा स्क्रिनाव होदों नोंथांमोना बेफोरबायदि अनलायदों बेफोरबायदि रुजु रुमु संसार जाबोदोंमोन बे साननैसोखौ लानानै बे साननैसोनि जिउखौ लानानै आरो बे साननैसोनि थाखाय नोंथांमोना बेफोरबायदि अनलायबाय गोजोन संसार जाबोबाय। नाथाय बे गोजोन संसार जानाया अनलायनाया बे साननैनि गेजेरावनो थुंगेबाय नामा? आरो नोंथांमोनहा संसार गैला नामा? जिउ गैबावला नामा? जिउआ थांनानै थाजासिम नोंथांमोना रुजु रुमु रायजो जालायगोन मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो दुखु खस्थ' सैलायनानै रानलायनानै नोंथांमोना न'खर संसारखौ दैदेनलांगोन होननानैसो संसारखौ जादोंमोन। नाथाय बिनि गेजेराव दिनै नोंथांमोना फैनानै मालायनि बारहावा लानानै नोंथांमोननि संसारा गावस्रानो थांगासिनो दं बा गावस्राबायनो हमनानै लादों अलरेडि आधा 100आव नोंथांमोननि संसारा गैयाब्लाबो दा 70% गावस्रानो दं 30%ल'सै डिभर्स पेपाराव साइन होलायबानो नोंथांमोननि संसारा गैलिया आरो बेफोरबायदि जानानै दङ दा आं बेखौनो सानो नोंथांमोन बायदि एथ'ग्राब बुजिना टेलेन्टेड मानसिफ्रा नन इडुकेटेड मानसिथ' नङा नोंथांमोनाथ' सासे बुजिनां मानसि इडुकेटेड मानसि आरो प्रिति नार्जिनारि बिथांजोआथ' सासे डक्टरबो बुंजायो बुंनो थाङोब्ला नार्सिं नङा होमबा? बिथाङा सासे सरकारि जब मोननाय मानसि बिथांजोआबोथ' गोबांथार रायजो राजाफोरखौ समाजाव बुजायो मोजां बोसोन होयो। दिनै नोंथांमोना गुबुनखौ बुजायनानै नोंथांमोननि न'खरनि पार्सनेल मेटारखौ मानो बुजिलायनानै लानो हायाखै मानो समाधान खालामलायनानै लानो हायाखै? सोरखौ समाधान खालामनानै होजानो लुबैखो नोंथांमोना? नोंथांमोनहा बुजिना मानसि नोंथांमोना मैया दाख्लैसो संसारखौ जाबाय बाला गुदुङाव आगान होबाय फिसा सासेनि मोखां नुनाय लोगो लोगो नोंथांमोननि संसारा दिनै थेर बेथेर जानो थांबाय। जों बायदि आरो माब्रैहाय जाम्बा जाम्बि नन इडुकेटेड मानसि आं सिगांबायनो बुङो आंनि फरायनाय अनलि क्लास 5 पासल' थेवब्लाबो जोङो माने जाम्बाब्लाबो जोङो दिनै बाहेरायाव खामानि मावनो जादोंब्लाबो जोंनि न'खराव गैयाब्लाबो हा हु धन सम्पति जेबो गैयाब्लाबो जोङो बिसि फिसाय माबायदि गथ' गथाय लानानै बाहेरायावनो जोङो गथ'फोरखौ गुबुन हारिनि सोलोंथाइ होनानैब्लाबो जोङो दिनै खामानि मावनानै जागासिनो दङ संसार जालायगासिनो दङ। नोंगौ संसार जानायाव थाव संख्रि फानलुनि गोबांथार दावराव दावसि जायो गोबांथार दाङाबाजि जायो मालाबानि समाव हिन्जावा हौवाखौ सन्देह खालामनाय जायो हौवाया हिन्जावखौ सन्देह खालामनाय जायो बेफोरखौ माने एथ'ग्राब गिदिर एसुसिम लांनो नाङा माने बेफोर समाधानखौ माने थाबनो स्रोदनो मिलायनायनि गेजेरजों समाधान खालामलायनानै लानांगौ बेफोरबायदि प्रब्लेमखौ माने जोंबोथ' जायो जोंनि संसारावथ' गोबांथार दावराव दावसि जाबोदों नाथाय बै समाव जाबोदोंमोन जेब्ला जों बुजियाखै नाथाय दा जोंनि संसाराव जों बुजिबाय मोजां लामाजों जों आगान सुरनाय लोगो लोगो दिनै जोंनि संसाराव जेबो दावराव दावसिनाय गैया। जोंनि जुलिया दिनैसिम 15 बोसोर जालांबाय जोङो उन्दै बैसोआवनो हाबा जादों बै समाव जेब्ला बे दा सरकारा जिबायदि रुल दादोंना बे रुला जुदि बै समाव सोलिनायमोनब्ला जोङो जेल जानो गोनां जायोमोन अब्ला जोङो उन्दै बैसोआव हाबा जानानै जोंनि संसारा दिनैसिमबो सोलिनानै दङ। फिसा सानैनि मोखां नुबाय साथामानोमोन आंनि जिउआव आंनि संसाराव 3 गथ'नि मोखां जोङो फिसा खांबायमोन नाथाय दुर्भाग्यनि खोथा उन्दै फिसाया जोंना माने बेफोरबायदिनो जोनोमनिफ्रायनो गोमानानै थांबाय अब्ला जों मा खालामगोन बेथ' जोंनि खाफालनिसो खोथा नङा होमबा? थिग बेफोरबायदिनो जायो आरोखि आरो मा बुंनो आंनि हिन्जावबो अनलि क्लास 5ल' पास आंबो क्लास 5ल' पास जों सेम टु सेम सानैबो फरायनाय मिथिबायना जोङो समान फरायनाय जोङो उन्दै बैसोआवनो हाबा जानाय आंनि हिन्जावा गोरलैयावनो उन्दैयावनो बिमा थैजानाय न' सिमा गंसेनि जोङो दिनैसिमबो बिनि बिफा
ओरैबायदि मा बुंदोंमोन बिस्राबो न'खराव अबस्था गैखाया जोंहाबो न'खराव अबस्था गैया अब्ला दिनै जोंनि संसारा 15 बोसोर रानिं जागासिनो दङ जोंनि फिसाया दिनै 14 बोसोर जाबोबाय उन्दैया 10 बोसोरनि एसे गोजौआव जाबोबाय जों दिनैसिमबो जुदि बै समाव जि जानानै थांबाय जोङो बिसि फिसाय जों निमाहा होलायनानै आलो गोजोन जों संसार रायलायनाय दं गुबुन जायगायाव जोङो गुबुननि आथिङाव जों सैसोनानै सोलिगासिनो दङ अब्ला जों बायदि जाम्बा जाम्बि सुबुङा जुदि संसार जानाया मा बेखौ बुजिनो हाबायब्ला मिथिबायब्ला नोंसोरबायदि इडुकेटेड मानसिफ्रा गोरों गोरा सुबुंफ्रा मानो बुजिया जानो नोंसोरो मानो मिसआन्डारस्टेन्डिं होननाय सोदोबखौ मानो सानलायबाय थादों नंखाय सानलायनायखौ नंखाय फोलालायनायखौ मानो सानलायबाय थादों बिसि फिसाय जाबाय नोंसोरो मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो नोंसोर रुजु संसारखौ जाखानांसिगोन आरो मोनसे खोथा आं दुखु मोनदों प्रिति नार्जिखौबो बिथांजोआ जुलिखौ जाबाय फिसायजों फिसायजों जुलि जानानै न'आव मानि थाखाय आगान होबाय मोनसे खोथाया बे दे आं हिनजावफोरनि सायाव बुंनाय जायो नोंथांमोना दुखु दामोन जुलिया जादों हौवाजों मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो थैस' थांस' नोंजोंनो रायजो जागोन होननानै हाबानि समाव समायखेरा लाहैयो सतबांसा जाहैयो मिथिबायना थैब्लाबो थांब्लाबो नोंनिनो आखायावसो होननानै नाथाय बे नङा जे बुथारलायनांगौ मानांगौ होननानै आंनो गथायना होफैखाबाय बे नङा जोङो नांलायो खमलायो फंसे फंनै बुलायलायो बे जोंनि गेजेरावनो थानांगौ बेखौ थांनानै न'आव खोन्थाना हैनाय फिसायखौ गाज्रि गुबुननि सायाव बुंनाय गावनि हिनजावखौ गाज्रि गुबुननि सायाव बुंनाय बेफोरबायदि मालाबाबो संसाराव गोजोन फैया मिथिबायना आरो नोंसिनाथ' दा मा जादों ससियेल मिडियायावनो फोसावलायगासिनो दङ ससियेल मिडियायावनो फोरमायलायगासिनो दङ फिसाया मा टाइपनि मा आखुनि मानसि हिनजावा मा आखुनि मानसि सोरजों लाइन मारियो बेफोरखौ खोन्थालायगासिनो दङ दा बेफोरबायदिबा मालाबाबो संसाराव गोजोन फैनाय नङा आं बेखौ नुहुरदों आरोखि मानो होनना बुङोब्ला नोंसोरो फिसायनि दायखौ एसे एनै गोरोन्थिखौ हिनजावा बुजिया लाखोमानो रोङा हिनजावनि एसे एनै गोरोन्थिखौ हौवाया बुजिया लाखोमानो रोङा बेफोरबायदिसो जानानै थांबाय नोंसिनि संसाराव बेखायनो आं सानो नोंसोरो मिलायफिन गोख्रैनो संसारखौ मोजाङै मोजां सोलिलांनो नाजा नोंसोरबायदि सुबुङा जुदि बुजियाब्ला आरो बै उनाव फैबाय थानाय जाम्बा जाम्बि गथ'फोरखौ इयुन संसारनि मानसिफोरखौ मा फोरोंलांगोन आं बेखौसो सिन्था नांदों मिथिबायना जोंथ' दाबो आङो बुंखायो आं जिउआ जोबनानै थांथों जोंनि संसारा मालाबाबो गावस्राला होननानै आं गेरेन्टि होयो गेरेन्टि मानोना जोंनि संसारा 15 बोसोर रानिं जानानै थांखाबाय जि जानांगौमोन बै समावनो जों गावस्रानांगौबा गावस्रालायनायनि दिना जोंना थांखाबाय मिथिबायना जोंनि बैसोआव दा गावस्रालायनायनि गैला 34 इयार्स आङो रानिं जाबाय दायो मिथिबायना अलमस्ट 34 कमप्लिट जानोसै सेप्तेम्बर मोनफैबानो दा बेखायनो आं सानो गोबां सुबुङा आंनि उनाव हाबा जादों आंनि बोसोरथाम बोसोरब्रै सोरबाया बिदिनो 10 बोसोरनि उनाव हाबा जादों 12 बोसोरनि उनाव हाबा जादों सोरबा बायदियानो मैया दाख्लैसो हाबा जादों बिसोरनो गावस्रालायजोबबाय मानो बिसि फिसाय अनलायनाय गैया गोजोनलायनाय गैया मिलायलायनाय गैया बा फिसायनि गोरोन्थिखौ बिसिया सहायनो हाया बिसिनि गोरोन्थिखौ फिसाया सहायनो हाया बेफोरबायदि जागासिनो दं माने ओंखायनो बुजिलायनो सोलों बुजिलायनो नाजा आं बेखौसो रिकुवेस्ट खालामो जों नों आं मानसि माहारि जानानै जोङो जुदि बुजिलायाब्ला जोङो जेंनाफोरखौ समाधान खालामलायनो रोङाब्ला जोंहा बे संसाराव मानसि महरै जोनोम लाना फैनायनि जेबो मुलाम्फा थानाय नङा आं बेखौ सानो आरोना स' नोंथांमोनानो गोरों गोरा सुबुंखा आं मा बुंनो नोंथांमोना बुजिनाखा दा बेनि नोंथांमोननि संसारनि गेजेराव हाबथारनानै फंनैसो बाथ्रा बुंनो थाखाय आंखौ अननानै निमाहा हो आरो गासै आंनि भिउवार्स रायजो राजा नोंथांमोननिसिमबो नायगिरिफोरनिफ्रायबो आं निमाहा बिनाय जाबाय बिथांमोननि संसाराव आं माबाफोर गेना गोरोन्थि बुंलांदोंबा दा लोगोसे नोंथांमोना सिगाङाव बिक्रम दैमारि सारा बुंनाय बायदि नोंथांमोना फुल भिडिअखौ नायनानै लादो आरो जोबजासिम नायखांनायनि उनाव नोंथांमोना सोर मा बुजिनो हागोन निश्चय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरनो दाबाव पाब्लिक एवारनेस प्रग्राम जों हाग्रामा महिला सारबो दङ आंखौबो आलासि हिसाबै लिंहरबाय जोङो सैथोथा खोथाफोरखौ बुंनानै जों नंगौखौ दिन्थिनो हायो बेखौनो लानानै जों बे दिनै कालुगाव प्राइमारि सबायझार बेयाव जों फैबाय दा बिनि उनाव जों दतमा थांगोन बे बेलायाव हाग्रामा महिलारि सारा खौसेथि लुबैया होननाया बे बिसोरनि बेक्तिगत खोथा नाथाय दिनै नोंथांमोना नुदों हाग्रामा महिलारि सारा बुंदों जे खौसेथिखौ जों बयबो लुबैयो आरो खौसेथिखौ लुबैनायखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा आंनियाव फैदोंमोन नाथाय दिनै प्रमद बर' आरो आंजों लोगो हमलाय होनो हायाखैसै होननानै हाग्रामा महिलारि सारा मिडियायावनो बुंखाबाय जों बेखौ नुदों बे बुंनायखौ नुदों नाथाय नोंसोर मोनसे खोथा नाय खौसेथिखौ मानो नांगौ जादों मा बुस्थु बे खौसेथिया नङा होमबा मानो थाखाय बिटिसिआव प्रमद बर' बिथांनि गभर्नमेन्टआव मानो थाखाय खौसेथिनि प्रयोजन जादों मा दं खौसेथियावलाय मा अनुभब खालामदों जे बे गभर्नमेन्टआव बे दिनै
खौसेथिखौ खालामनो थाखाय प्रमद बर' बिथांनि दैदेनगिरि जाबोनाय एबसुआव थानाय दैदेनगिरिफ्रा हाग्रामा महिलारिनियाव फैनानै खौसेथिनि खोथा सावरायफैदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आं आंनिफ्राय बिबटिगत हिसाबै बुंनो सानदों जे मानो खौसेथि नांगौ जादों मा बुस्थु मा जादों नङा होमबा मा जादों बिटिसिआव खौसेथि नांगौ जाफिनलायनाय दिनै प्रमद बर' बिथाङाथ' बुंदों बिटिआरआ एसेबांबा गोजौआव थांबाय नङा होमबा एसेबां गोजौआव थांबाय बिटिआरआ आरो मानो इमान सान्थि जाबाय हाग्रामा महिलारिखौ बुंनो नागिरो बेयो मानसि बुथारग्रा मानसि गावग्रा बेयो असान्थि लाबोग्रा बियो 17 बोसोराव 17 बोसोराव जानाय लोंनाय मानसि बुथारनाय गुन्दुगल खालामनाय असान्थिजोंनो गभर्नमेन्ट खालामबोबाय होनना बुंनो नागिराखै होमबा आयं बिदिनो बुङोना होमबा दिनै सासे गाज्रि मानसिखौ लानानै नों मा खौसेथि खालामनो नागिरदों दुलाराय बर' फरायसा आफादा मिथिया नामा बे गाज्रि मानसि होननानै बिनि गेजेरजोंनो दिनै गोबां घटनाफोरा जालांबाय होनना दुलाराय बर' फरायसा आफादनि मानसिफोरा मिथिया नामा अब्लाबो जुदि बिनि खाथियाव फैदों बिनि ओंथिया मा डाइरेक्ट बुं जे हाग्रामा महिलारि गैयाब्ला हाग्रामा महिलारि नङाब्ला बिटिआरआ रैखाथि गैला बा बिटिसिआ रैखाथि गैला होननानै बुङोबा साबसिन जायो नङा होमबा प्रमद बर'थ' बुंगासिनो दं जों बिराद गोजौआव थांबाय बिराद जौगाबाय जों 17 बोसोराव सोबख'नाय जाख्ल'नाय अहिंसा नांलायनाय खालामनाय जाबोजोब्बाय दासो सान्थि जाबायब्ला आरो मानो खौसेथि नांबावगौ नंगौना मानो नांबावगौ आं हमनोनो मोनाखै मानो नांबावगौ बिनिखायनो आं बुंदों सिदा खोथाखौ जाया बुंनानै फैगोन बेनो जय जागोन बुं हाग्रामा महिलारि सार बिथां नङाब्ला बिटिसिनि रायजोआ रैखा गैला नों आं बिदा फंबाया बिटिसिआव रैखाथि गैला होननानैनो बुं आरो बेखौनो दिनै बुंनो नाजादों सोरबाया बुंदों 17 बोसोरनि अहिंसानि खोथा हिंसानि खोथा नाथाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बुंनो नागिरदों जे हाग्रामा महिलारि गैयाब्ला बिटिसिआ रैखाथि गैया होननाय जादों ओरै बुं मानोथो सिखुमानो थेंक इउ